नोंथांमोनखौ आंनि माइबडगाइड इउटुब चेनेलाव दिनैहाय फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, आङो नोंथांमोननि सिगाङाव आसामनि साख्रिनि थाखाय 300+ आसाम जीके लानानै फैदोंमोन। आङो सिगाङाव पार्ट 1 खौ आङो आपल'ड होखांबाय। नोंथांमोना पार्ट 1 खौ बयबो मोजाङै मोजां अनसायदों। दा बेनिनो आङो पार्ट 2 भिडिअ'खौ लानानै फैबावबाय। बेयाव आसामनि साख्रिनि थाखाय गलाय गथाय माखासे जीकेफोर दङ। बेयाव बर'जों लोगोसे इंलिश, लोगोसे नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव बेखौ PDF फाइलबो मोनगोन। अब्ला फैदो जोङो पार्ट 2 भिडिअ'खौ आराम्भ खालामदिनि। दा जोङो पार्ट 2 भिडिअ'खौ आराम्भ खालामदिनि। बेयाव नोंथांमोना माखासे जिअ'ग्राफिनि कुइसनखौ मोनगोन। माखासे जोङो नोंथांमोननि थाखाय सेलेक्टेड कुइसन खालामदों। बेयाव नोंथांमोना 20थासो बेयाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि थाखाय इम्परटेन्ट माखासे कुइसन मोनगोन। अब्ला फैदो जोङो कुइसनखौ फारि फारि जागायनोसै। होमबा 1 नाम्बार कुइसनाव दङ, नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों, राइन' डे इन आसाम इज सेलेब्रेटेड अन। माने आसामाव राइन' सानखौ माब्ला फालियो? बेयाव मोनब्रै अपसन होनाय दंखायो। मोनब्रै अपसननिफ्राय नोंथांमोना एन्सारखौ बासिदो अबे जागोन। आरो नोंथांमोना बेसेबां हायो कमेन्ट बक्सआव लास्टआव फोरमायहरबानो जाबाय। अब्ला जोंहा 31 नाम्बार कुइसननि एन्सारा जागोन, आसामाव राइन' सानखौ माब्ला फालियो होनदों। अब्ला बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अपसन नाम्बार D, 22 सेप्तेम्बराव फालिनाय जायो। दानिया फैदो जोङो 32 नाम्बार कुइसनखौ नायनोसै। 32 नाम्बार कुइसनाव दङ जोंना, अरुणाचल प्रदेशआव बुरलुंबुथुर दैमाखौ मा होननानै मिथियो? जोंहा बेयाव मोनब्रै अपसन दंखायो। मोनब्रै अपसननिफ्राय नोंथांमोना बासिदो कारेक्ट एन्सारा बबे जागोन आरो आं बुंनायजों मिलायनानै नायदो जादोंना जायाखै आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। होमबा बे अरुणाचल प्रदेशआव बुरलुंबुथुर दैमाखौ मा होननानै मिथियो? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार D, सियां होननानै मोनथिनाय जायो। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय, इम्परटेन्ट कुइसन। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन। दाना फैबाय 33 नाम्बार कुइसनाव दङ, इन बांलादेश रिभार ब्रह्मपुत्र इज नाउन बाय। माने बांलादेशआव बुरलुंबुथुर दैमाखौ मा होननानै मिथियो? होमबा बेयावबो मोनब्रै अपसन दङ, नोंथांमोना बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार B, जमुना रिभार होननानै बांलादेशआव मिथिनाय जायो। दानिया फैदो जोंहा 34 नाम्बार कुइसन। 34 नाम्बार कुइसनाव दङ, चाइना हादराव मानास दैमाखौ मा होननानै मिथियो? गासैबो जिअ'ग्राफिनि कुइसन गोजा। दानिया फैदो बेनि कारेक्ट एन्सारखौ जों नायनोसै। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार C, नियामजां होननानै चाइना हादराव मोनथिनाय जायो। दानिया फैदो 35 नाम्बार कुइसन। 35 नाम्बार कुइसनाव बुंदों, भुटान हादराव मानास दैमाखौ मा होननानै मिथियो? इन भुटान रिभार मानास इज नाउन बाय। होमबा मोनब्रै अपसन दंखायो। मोनब्रै अपसननि मादाव नोंथांमोना बासिदो कारेक्टआ मा जागोन। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार C, ल'ब्राक होननानै मोनथिनाय जायो। दानिया फैदो जोंहा 36 नाम्बार कुइसन। 36 नाम्बाराव दङ कुइसना, आसामनि मोननै बाय'स्फियार रिजार्भआ जाबाय। दा 2 बाय'स्फियार रिजार्भ अफ आसाम आर। आसामावथ' जोंना बाय'स्फियार रिजार्भआ मोननै दं होननानै जोङो मोनथिगौ बयबो। अब्ला बे मोननैनि नामखौ बेयाव बिदों। होमबा मोनब्रै अपसन दंखायो। मोनब्रैनि मादाव नोंथांमोना बासिदो कारेक्टखौ। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार B, मानास एन्ड डिब्रु सैख'वा। गोसोआव लाबानो जाबाय, आसामाव बाय'स्फियार रिजार्भआ गासै मोननैल' दङ। दाना फैदो जोङो नेक्स्ट 37 नाम्बार कुइसन नायनोसै। 37आव दङ कुइसना, बेयाव दिहिं पाटकाई वाइल्डलाइफ सेंचुरीखौ माब्ला 7थि नेसनेल पार्क महरै फोसावदोंमोन? माने जोंना आथिखालाव आसामाव नेसनेल पार्कआ गासै 7था जाबाय, नङा होमबा? 7थानि मादावनो जोबथाया जाहैबाय मा? दिहिं पाटकाई वाइल्ड लाइफ सेंचुरी मोन।
दा बियो मा जाबाय नेशनेल पार्क जाबाय अब्ला बेखौ माब्ला फोसावदोंमोन बा मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय जोंना अपसन नाम्बार सि 9 जुन 2021 आव फोसावनाय जादोंमोन। दाना फैदो नेक्स्ट 38 नाम्बार कुइसन नायनोसै। दाना 38 नाम्बार कुइसनाव दङ जोंना बेबो दथि आसामनि हायुङारि पार्क एबा नेशनेल पार्क महरै रायमनाखौ माब्ला फोसावदोंमोन। दाना जोंना रायमनायाबो मा जाहैबाय 6 नाम्बार नेशनेल पार्क जाबाय। दाना बेखौ माब्ला फोसावदोंमोन जोंहा नेशनेल पार्क होननानै अब्ला बेयावबो मोनब्रै अपसन दंखायो बासिदो नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारखौ। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बि 5 जुन 2021 आव बेखौ फोसावदोंमोन। दाना फैदो जोङो 39 कुइसन नायनोसै। 39 आव दङ जोंना कुइसना काजिरङाखौ माब्ला प्रजेक्ट टाइगार महरै फोसावदोंमोन। होमबा बेहाबो मोनब्रै अपसन दंखायो बे मोनब्रैनि मादाव नोंथांमोना बासिदो। अब्ला जोंहा काजिरङाखौ प्रजेक्ट टाइगार महरै फोसावदोंमोन जोंहा बेयो कारेक्ट एन्सार जाबाय 2007 मायथाइयाव। दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय 40 नाम्बार कुइसन। 40 नाम्बार कुइसनाव बुंदों जोंना मानासखौ माब्ला बाय'स्फियार रिजार्भ महरै फोसावदोंमोन होननानै बुंदों। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बासिदो बबे जागोन। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बि 1989 आव फोसावनाय जादोंमोन। दाना फैदो जोङो 41 नाम्बार कुइसन नायनोसै। 41 नाम्बार कुइसनाव दङ आसामनि गिबिसिन टाइगार रिजार्भआ मा। होमबा बासिदो बेयाव जोंना बेयाव मोनब्रै अपसन दंखायो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बेसेबां बि मानास टाइगार रिजार्भआनो जाबाय गिबिसिन टाइगार रिजार्भ। दाना फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव दङ जोंना रायमना नेशनेल पार्क इज फेमास फर। रायमना हायुङारि पार्कआ मानि थाखाय मुंदांखा। अब्ला बेयाव जोंहा मोनब्रै अपसन दं। अब्ला बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना मा गल्डेन लांगुरनि थाखाय बेयो मुंदांखा। दाना फैदो नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव बुंदों जोंना हाउ मेनि टाइगार रिजार्भ आर देयर इन आसाम। माने आसामाव मोनबेसे टाइगार रिजार्भ दं। बेबो इम्पर्टेन्ट कुइसन नोंथांमोना बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। होमबा आसामाव गासै टाइगार रिजार्भआ दङ जोंना मोनब्रै दङ। बे मोनब्रैनि नामखौबो गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना। बे मोनब्रैया जाहैबाय मा एक नाम्बाराव दङ मानास टाइगार रिजार्भ बियो 1973 आव जादों। 2 नाम्बाराव दङ नामेरि टाइगार रिजार्भ बियो मा 2000 आव जादों। ओमफ्राय 3 नम्बराव दङ जाबाय काजिरङा टाइगार रिजार्भ बियो 2007 आव जादों। बेनि उनावहाय नेक्स्टआव दङ अरां टाइगार रिजार्भ बेयो जाहैदों 2016 आव। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै। नेक्स्ट कुइसनाव दङ जोंना हाउ मेनि एलिफेन्ट रिजार्भ आर देयर इन आसाम। आसामाव मोनबेसे एलिफेन्ट रिजार्भ दं। बेबो इम्पर्टेन्ट कुइसन बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनखाबाय बेयाव जोंहा मा मोनबा एलिफेन्ट रिजार्भ दङ जोंनि आसामाव। बेनि नामफोरखौबो आं साइडआव होनाय जाखाबाय। नायदो 1 नाम्बाराव दङ जोंहा मा चिरां रिपु एलिफेन्ट रिजार्भ। 2 नाम्बाराव दङ सनितपुर एलिफेन्ट रिजार्भ। 3 नाम्बाराव दिहिं पाटकाई एलिफेन्ट रिजार्भ। ओमफ्राय 4 आव दङ काजिरङा एलिफेन्ट रिजार्भ। 5 आव धनस्रि लांदिं एलिफेन्ट रिजार्भ। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय गासै मोनबा दङ। दाना फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन। दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय 45 नाम्बार कुइसनाव आसामनि बबे मोनसे दैमाखौ सनानि दैमा एबा गल्डेन रिभार बुङो। बेयाव मोनब्रै अपसन दंखायो। बे मोनब्रै अपसननिफ्राय नोंथांमोना बासिदो कारेक्ट एन्सारा मा जागोन। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सि सुबुनसिरि। बे सुबुनसिरि दैमाखौनो गल्ड रिभार होननानै बुङो। दाना फैदो 46 नाम्बार कुइसन। 46 नाम्बाराव कुइसना बुंदों तिबेट एबा चाइनाआव बुरलुंबुथुर दैमाखौ मा होननानै बुङो। होमबा तिबेट एबा चाइनाआव बुरलुंबुथुर दैमाखौ जोङो मा होननानै बुङो। बे मोनब्रै अपसननिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन यारलुं तिसांप होननानै बुंनाय जायो।
दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय नेक्स्ट 47 नम्बर कुइसनाव दङ बबे मोनसे दैमाखौ थैनि दैमा होननानै मिथिनाय जायो हुइच रिभार इज नाउन एज द रिभार अफ ब्लाड बेयावबो मोनब्रै अपसन दंखायो बे मोनब्रै अपसननिफ्राय नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बी लहित दैमाखौनो थैनि दैमा होननानै मिथिनाय जायो दाना फैदो नेक्स्ट कुइसन 48 नम्बर कुइसनाव दङ 2011 मायथाइनि सेन्सास साननाय बायदियै आसामाव लेखा गोरों आइजोफोरनि हारा बेसेबां दं लिटारेसि रेट अफ वमेन इन आसाम एकर्डिं टु द 2011 सेन्सास बेयावबो अपसना दंखायो मोनब्रै बेनिफ्राय अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बासिदो अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नम्बर बी 67.27% दङ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै कुइसन नम्बर 49 कुइसन नम्बर 49 आव दङ बबे नोगोरखौ आसामनि हारिमुनि नोगोर होननानै मिथिनाय जायो हुइच सिटी इज अल्सो नाउन एज द कालचारेल केपिटेल अफ आसाम बेयाव जोंना अपसना मोनब्रै दंखायो मोनब्रैनि मादाव बासिदो अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारखौ आं होनोसै अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए जरहाटखौ होननानै बुंनाय जायो दाना नेक्स्ट 50 नम्बर कुइसनाव फैदो दाना 50 आव दङ जोंना गाहायनि बबे मोनसे नोगोरखौ टि सिटी अफ इन्डिया होननानै मिथिनाय जायो हुइच वान सिटी इज अल्सो नाउन एज टि सिटी अफ इन्डिया टि सिटी अफ इन्डिया होननानै जोंहा बे मोनब्रै अपसननि मादाव बुंनाय जायो अपसन नाम्बार ए डिब्रुगड़खौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना दानिया फैदो नेक्स्ट कुइसनाव दङ 51 नम्बर कुइसनाव दङ आसामनि बबे मोनसे हाग्राबारिखौ एमाजन अफ द इस्ट होनना मिथिनाय जायो मोनब्रै अपसन दंखायो बेनिफ्राय बासिदो अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना दिहिं पाटकाई बेखौनो जोङो एमाजन अफ द इस्ट होनना मिथिनाय जायो दानिया फैदो नेक्स्ट कुइसनाव दङ 2011 मायथाइनि सेन्सास साननाय बायदियै आसामनि सोलोंथाइनि हारा बेसेबां होमबा बेबो इम्पर्टेन्ट कुइसन एकर्डिं टु 2011 सेन्सास व्हाट इज द लिटारेसि रेट अफ आसाम बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार बी 72.19% दानिया फैदो जोङो नेक्स्टआव दङ पार्ट 3 इज कामिं सुन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बे सिरिसनि आङो पार्ट 3 खौ थाबैनो लाबोगोन टटेल आङो 300टा आसाम जिके इन बड' आङो लानानै फैगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों लोगोसे नोंथांमोना बेसेबां हादों कमेन्ट खालाम थेंक इउ